ब्रेकफास्टआ नै बोराया मा लाबोदों मा होनो जोंनिथिंथ' बादामसो होनो नालाय बेखौ ओमफ्राय ओरैथिं मुंफालि होनो नालाय गोथां मुंफालि आरोना बे गोरलैसो माबाखांबाय आं नै ओमफ्राय बिदि बस'नानै ओरै एसे खिफ्रुनानै रुनांगौनो आरो रुनोसै आं नै माबायदि मोनो फार्स्ट टाइम जाफेरनोसै जेनेबा गोरलैखौ आरोना गोरलैखौ दिनै जाफेरनोसै नै बिदि हाख्लाबनानै लाबाय आं नै बिदि बोख्लाबनांगौलायनो मायाबा बोरैबाबा हाख्लाबफ्रांजायो गेलेनो आख' फिखौ आरो दा अबेबा गुरै अबेबा राखाब मोनबाय नै जायखिजाया 6टा माबा सिटि गाबोदों आरो आं माबायदि जायो नायनोसै ओमफ्राय सिटिखौ खेबसेनो बोखारनानै लाबोदों आङो ओमफ्राय नै बे केकआ दंबावो आरोना जाखांबा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाबा गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि ब्लगाव जेबो थाखाया लोगोफोर जेबो गैखाया गथ' गथाय गेलेनाय बिदिनो जानाय लोंनाय दं अननानै नायलांबानो जाबाय ओमफ्राय बिथिंजाय आरो बाहेरायाव बेखौ मुंफालि होनो लोगोफोर ओमफ्राय जोंनिथिंसो बादाम होनो नङा होमबा आहाबो गोदानाव मिनिनानै थैनोसै आरो बादाम मादाम होनबाय थायोमोन आरो बेखौ ओमफ्राय जोङो फार्स्टआव भारासो थायोमोन नालाय सासे पान्जाबाव पाटियालायाव ओमफ्राय मिनिबाय आरो बैसिनिया माबोरै बेयो बादामा एथबां दाम ओमफ्राय बेहा जेनेबा एसे सस्ता जाथारो नालाय थ' माबोरै बिदि होननानै मिनिलायबाय आरो थ' जेबो नंला जोंथिं बिदिनो होनो ना होमबा ओमफ्राय आं मानो लाबोखो बेबा माजों जायो माजों मायो होननानै बुंबाय नालाय आङो ओमफ्राय बोराया होनबाय आरो मा होनो एसे ओरै सिफ्रुनानै बेखौ एसे सिख्रेबनानै आरोना एसे इदि खालामनानै कुकाराव रुनानै संख्रि होनानै जानांगौनो इदि होननानै बुंबाय आरो ओमफ्राय थ' जेरै बुंदों बिदिनो खालामबाय आरो आं ना ओमफ्राय इउटुबफ्राव नायबालाय एसे दस्रा मोनगौमोन खोमा नायलायासै आङो दाख्लैनो लाबोदोंमोन ओमफ्राय प्लास्टिक गोसोमाव थानायखाय नुवाखैमोन आंबो खोन्थानायाथ' खोन्थादोंमोन बोराया ओमफ्राय दिनैसो खालामबाय आरोना ओमफ्राय गोथाव लोगोफोर आरोबाव लाबोबावसिगोनसो मा होनो आलु गोरलैया जेरै आलदा मोनजायो आलु बोराया आलदा मोनजायो ना होमबा बिदिनो मोनजाबाय आरो बे एसे बैदि राननायखौ आलदा मोनजायो बेखौ आलदा मोनजायो आरो बेखौ एसे थावसिन मोनजाबाय जाबाय आङो जागासिनो नङा होमबा गोथाव मार आरो ना लोगोफोर माबानिया माबा ओमफ्राय सोरबाफोर जानो हायियाथ' जानो हायो आंबो गोदो सिख्लायाव जानो हाथारामोन गोबायोमोन आंहा उल्थासो साना भाजा मा भाजायाव थायोमोन ना गरसे गरनै जानो हाथारामोन आं बेखौ जाजोब्बाय जायो गोथाव गोरानखौथ' जाखायोआनो लोगोफोर बिदिनो पहा बानायनाय मा बानायनायाव माबाखायो ओमफ्राय दसाफोर बानायबा चटनिफोरनि बानायनानै जायो नालाय गोरानखौ जायो आरो ओमफ्राय बेखौ गोथांखौ दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरदों आरो दाउबो फैलायो नै अखा हादोंमोन नै ओमफ्राय सिबनो मोनाखै आरो ना दा एसे रानबावबायसो दारहायाव ओंखाम जाबा गोग्लैयो नालाय ओमफ्राय बेखौ मोनायाव जांख्रि हैनाय गरसे गरनै ओंखामखौ खननानै जादों बिसोरो नै ओमफ्राय दासो बाबाया माने दा फुङाव आरोना बेबायदिनो रायलायबा आङो गाहायाव थांनो होननानै सेन्देलखौ जगायहैदोंमोन बिदिनो थालाबायबाय ओमफ्राय सेन्देलाबो न' सिङावसो नै लोगोफोर मा होनो अखा हागासिनो नालाय बेयाव ओरै अखा सारसुं फैजोबो बार बारबाय थायो दाना मावखांलायबाय दांखांलायबाय लोगोफोर संखांबायबो ओमफ्राय जि सुगासिनो हनै जागासिनोलाय बेखौ दहाय दंबावोमोन एसे दाखोर खालामबाय नालाय ओमफ्राय आंबो जिरायनानै जाफाफैबाय दै फुदुंदों दुगैनो ओमफ्राय जि सुनानै दुगैखानोसै आरो आं ओंखाम संग्रोबाय अखा हागासिनो अखा हाबाथाय बिदिनोलाय मेंगलखौ मावनायानो जाया दा ओरैबाबा दलथा बोरैबाथार दुस्थुथार गावहासो खुलुमबाय नमस्ते गावखौ लाफाबाय थानांगौ सिदा गावनिथिं खालामनानै हराबाथाय ओमफ्राय केमेरायाव उथिं दं बेजों थाफैलायगोन आरो डिस्टार्बनो गोलैगोन मागोनबो सानथारा नोंखौ बारा देखायजायाना बाबा
आंना कमेन्ट फैनाय नङा ने लोगोफोर कमेन्ट फैनाय नङा बेखौ बांद्राय देखेबाथाय दाख्लैनोबा फैयाखै नै जाग्रोनोसै जों लोगोफोर बोराया दानो फैथ'आनो दालि ओंख्रि ओमफ्राय मैयानि बायदिनो मा होनो जोंनिथिंथ' खांखिलर होनो आरो खांनिलर ओमफ्राय दालि ओंख्रि आरो आलु खांखिलरजों आलु भाजा जेबो गैया मा मोननो लोगोफोर सामफ्रामबो नेबा बोराया लेट फैगोननो आरो बेखायनो जाग्रोनो थिनहरबाय 1था जाबाय जोङो जानोसै अखायाबो हागासिनो दाबो ओंखाम ओंख्रिया गोदैसो ना दालियावनो बानलु होदों ना भाजायावनो बानलु होदों ना आं लानानै जादों एखमबा लानानै जायो ओरैनो ससे लागासेफोर जानोनो हाखाथारा आरो ना बानलु नै बोराया थाब फैदोंमोन दिनै ओमफ्राय उन्दुदों आरो बिफा फिसा उन्दुनायखौ नायलाय गोजौआव फांखा होदों आरो ओमफ्राय जि जोमनानै उन्दुदों बिसोरो माने गथ'आ बिराद गोलोमो ओमफ्राय जोंहा गोजांनाय मोनो आरोना बेनो बिराद गोलोमखायो खर'आव फांखायाबो गोजौआव ओमफ्राय सासेया नै जि जोमनानै उन्दुबाय थाब फैदोंमोन आरोना दिनै ओमफ्राय बिसिनाखौ नायलाय लोगोफोर दा उन्दुनानै बोस्राङासै बोस्रांबाबो बाबायानो गेलेबाय थाखायो ओमफ्राय मोनाखाबाय होननानै बोस्राङासै आरो आंबो ओंख्रिथ' नङा ओंखाम संगासिनो आरोना बोराया दा मा लाबोयो मैगङाथ' दङ गोबारफालि कुन्दुरु बेफोरनोसै सामफ्रामबो ओमफ्राय बोरायखौ नेनोसै मा लाबोयो ने मामि दाख्लै खानायखौ सिनदोंमोन आङो ओमफ्राय एसे सिनफिननांसिगोन आरो नै बेनो जोंहा केमेरा होसिग्राया जि आसलखा ओमफ्राय बिदिनोसै लोगोफोर ओरैनो देखायसाबबाय आङो बिदिनो एसे दिनै एसे गाबोन एसे बुंफायो आरोना मोनसे सोलोंफागासिनो उन्दैयाबो ओरैनो गेलेलाय थार आरो बे केमेरा मबाइलजों आं बिदि रायलायबाथाय खारबोखायो एखमबा गैया आराम जायगायाव थानाय बिदिबाबो फैदेरनानै माबा होनगोन माबा मावगोन होख्रावगोन मागोन बिदि गावहासो आं बुंनायखौ बुंफायो आरोना बिराद मोजां मोनो ओमफ्राय फिसाजोआ आरो जाय केमेरा माबाबाय महरानो बोरैबा जाखायो बिदि होननानै माने लानोनो हाया आरोना रागा जोङोबा बिदिनो बायो ओमफ्राय बेहा जै केमेरा अन खालामबाय होसोयोसो आरोना खारबोसिनोसो उल्थासो बिदिफ्रावलाय दलद थाहैथारो आरो लोगोफोर खालि केमेरायावल' बिदि एसे दुस्थ' टाइप देखायो आरो ओमफ्राय गाहायनिफ्रा बयबो होनो आरोना मा होनो दलदथार सिरिथार आरोना न'आवबा होख्रावबाय थागोन माबाय थागोन न'जों बाहेरायाव लांनायजों एखे आलादाथार आरो जै बाहेरायाव थांबाय एखे खुगायानो बन्द' जाखायो आरो ओमफ्राय न'आवबा बयनाबो बिदिना मा होननांगोन मिथिया माथो लोगोफोर मोनालायबाय नङा होमबा ओंखाम संगासिनो आङो बोराया मा लाबोयो बेखौनो नेनोसै माबा माबि लाबोगोन होनदों लान्जाय सिबलानायफोर नायनोसै ओंख्रिफोरखौबो माखौ सङो माखौ जानो जाबाय थायो एसे आलादा रोखोमनि लुबैयो सामफ्रामबो बेनोसै मैगंफोराबो बिराद दाम जायो आरो ओमफ्राय बोथोराबो अखा हागासिनो सानसे दहाय बोराया एसे थाब फैदोंमोन आरोना ओमफ्राय सोरबा देंगु जादोंनो बेखौ हस्पिटालाव लाङै मायै एसे लेट जाबोबाय आरो माने दिनै हाफ दे मोनदोंमोन आरो दिनै सुनिबार ओमफ्राय आं गाबोनसो आपलड होगोन बा रबिबारावसो माबोरै होनो थ' बिदिनो आङो फुङाव दा मोनायाव रेडि खालामनानै फुङाव माबाबाथाय आङो सानाव सानसे नोंथांमोननिखौ नायनो हायो आरो आंबो बानायबाय ओमफ्राय नोंथांमोननिखौबो नायनो एसेबाबो टाइम मोनसिनो आरोना बेखायनो आङो बिदि होयो आरो ओमफ्राय दिनैनि होनो नागिरबाथाय एसे आंहा खामानियाबो गैया नङा थायो बयनावबो एसे एनै देखायजोबासो ना माबोरै होनो दा गथ' दंथ'यो नालाय ओंखामाबो गाबबाय नै ओइलाय दा गथ' दं नालाय एसे बिसिनि खामानिया एसे एखमबा एरो आरोना माथोबाव देनां आराम थानो मोनगोन बिदिनो मा बयबो थ' दा बेखायनो एसे एनै जायो आरो लोगोफोर माथोबाव होनबा दिनै ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय